खुलुमबाय नोंथांमोना नायगासिनो समनि रादाब आं दिनै दङ नैबे चिरां जिल्ला सिंनि रौमारि खाथिनि गयबारि गामियाव बे गयबारि गामि जाय गामिया बयजोंबो मिथिजानाय फोरलां बाबाजि गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि जाय आगदा आखाइमोन बेनि जोनोम जायगा दा बे गामियाव दिनै गंसे नैबे जों आं केमेरा पार्सनखौ दिन्थिनो खावलायदों नैबे यज्ञशाली बे यज्ञशालिखौ कुनु सोरखारि अनसुंथाइ गैयालाबा गामिनि रायजो राजाफोरा गावजों गाव खांलायनानै बे मन्दिरखौ लुफुंबाय दा बेखौ बेखेवनाय हाबाफारि बेनि सोमोन्दै आं बे गामिनिनो सासे दौरि एबा गोरा गाहाय बेनिफ्राय एसे मिथिनांगोन दिनै नैबे गयबारि गामिनि गोजाम ब्रह्म यज्ञ आहुतिसालि बेखौनो आपग्रेड खालामना गोदानै बेखेवनाय हाबाफारि लाबाय मा फोरमायगोन दा बे गिबियावनो आं खौरां दैथायगिरि एबा समनि रादाबनि मावथिफोरनिसिम आंनि अननाय खुलुमनायखौ थाबाय आरो बयनिबो बरादाव सान्थि आरो गोजोर जाथों होननानै आङो इसोरनि खाथियाव गाबबाय बे जोंहा नैबे गयबारि रौमारि हालामनि गेजेराव मोनसे गिदिर गौमा सान्थि गोनां अनलायगिरि बे गयबारि गामि दा जोंहा दिनैनि जों बराद गोनां जोंनि नैबे ब्रह्म बाथौ यज्ञशालिया बहुद गोबाव दिननिफ्रायनो लुजानायमोन नाथाय दा जोङो बेखौ महर गैयामोन दा बेखौ जोङो रायजोनि खौसेथि गरसे गरनैनि मददजों जों दा बेखौ जुगामि गामि जिउ खांनायनि जेनिबो बिथिङाव दहायनि थाखाय सहायनि थाखाय इसोर गाबनायाव जोंनि बे ब्रह्म बाथौ यज्ञशालिखौ दिनै बेखेवगोन आरो दा बेखायनो मानब जिबनाव धोरोम नङाबा जाया दा बेखायनो बयनिबो बिथिंनिफ्राय इसोर खुलुमनाया गोनां दा बेखौनो जोङो बरादाव मोन्दों गुरु कृपा बेयावनो जोंहा श्रीमन नेपाल चन्द्र ब्रह्मचारि बिफा गुरुनि जन्म बे गयबारि बयजोंबो मिथिजानाय आरो बियो दा जोङो जागाय जोमगायै दिनैनि गोदान लुफुंनाय बे यज्ञशालिखौ जोङो बेखेवनो सानदों इसोरनि अननायाव बयनिबो मददजों दा दिनै जोङो जाफुंहोगोन रिंफुंहोगोन गोरजिफुंगोन अराय जिउ थासान्दि गामि थासान्दि आलो गोजोनै इसोरनि दहायजों जोङो गामिखौ खुंलांनो हाथों होननानै जोङो जोंनि गोसोआ मिजिं थिदों दा एसेनोसै।